नोंथाङा जुदि सरकारनि फायखाना एप्लाइ खालामदोंबा नोंथांनि लिस्टआ फैसिगोन। हेल' लोगोफोर, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ'। लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे इम्परटेन्ट भिडिअ लाना फैदों। बे भिडिअ'आनो जादों, जुदि नोंथाङा सरकारनि फायखाना एप्लाइ खालामदोंबा नोंथांनि लिस्टआ मोनसिगोन। लोगोफोर, भिडिअ'खौ जागायनायनि सिगां जुदि नोंथाङा बे भिडिअ'खौ इउटुबाव नायदोंबा इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ थुलां। बेबायदिनो नोंथांमोननि सिगाङाव आङो गोदान भिडिअ लाबोबा नोंथांनाव सिगां नटिफिकेसन थांनाय बायदि। आरो जुदि नोंथाङा बे भिडिअ'खौ फेसबुकाव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम। लोगोफोर, नोंथांमोनाथ' गोबाङानो सरकारनि फायखाना एप्लाइ खालामदों जानो हागौ। बेनि लिस्टआ फैसिगोन। सरकारनि आपडेटनि बायदिबाथ' नोंथांमोननि फैसाया नभेम्बर दानावनो हाबनांसिगौमोन। होमबा नभेम्बर मासाव मोनासै, नोंथांमोना डिसेम्बर मासाव मोनगोनखौ आसा खालामनो हायो। दा बे सरकारनि फायखानानि लिस्टआव नोंथांनि नामाव फैगोन ना फैयाखै बेखौ बोरै चेक खालामनो, नोंथांमोननो आं बे भिडिअ'नि गेजेरजों स्टेप बाय स्टेप खोन्थालांगोन। नोंथांनि फायखानानि लिस्टआ दंना गैया बेखौ बोरै चेक खालामो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायजोबगोन होननानै। बेनि थाखाय फार्स्टआव नोंथाङा नोंथांनि मबाइलनि क्रोम ब्राउजाराव थां। क्रोम ब्राउजाराव थांनानै लिरबानो जाबाय स्वच्छ भारत मिशन, लिरनानै सार्च खालामबानो जाबाय। स्वच्छ भारत मिशन लिरनानै सार्च खालामना हो लोगोफोर। सार्च खालामनानै बेबायदि फैगोन नै। होमबा नैबे फार्स्टआव थुबानो जाबाय। फार्स्ट लिंकआव फार्स्ट थुनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन नै। होमबा गाहायथिं थां। गाहायथिं थांनानै बाव नुगोन नै नो युवर स्वच्छ भारत डाटा, बेयाव थुना हो। बाव थुनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन नै। जुदि नोंथाङा नोंथांनि लेट्रिननि लिस्टखौ नायोबा होमबा गाहायथिं थां। गाहायथिं थांनानै नैबे हाउसहोल्ड अफ फेज 2/CSC रिपर्ट्स, बेयाव गाहायाव नुगोन नै। बेनि गाहायाव नुगोन नै एंट्री स्टेटास अफ न्यू हाउसहोल्ड इन SBM फेज 2, बेयाव थुना हो। बेयाव थुनाय लोगो लोगो नैबेबायदि फैगोन नै। होमबा बेयाव नुगोन नै फाइनान्शियेल इयार, बेयाव थुनानै नोंथांनि फाइनान्शियेल इयारखौ सेलेक्ट खालाम। जोङो जोंनि फाइनान्शियेल इयार 24-25 बेखौ सेलेक्ट खालामना लादो लोगोफोर। सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो गाहायाव नुगोन नै गासिबो जोंनि इन्डियायाव थानाय गासिबो स्टेटफोरखौ बाव शो खालामगोन आरो। होमबा नोंथाङा जुदि आसामनिबा होमबा बाव नुगोन नै आसाम, बेयाव थुना हो लोगोफोर। बाव थुनाय लोगो लोगो आसामाव मोनबेसे डिस्ट्रिक्टफोर दं बे गासिबो शो खालामगोन दे लोगोफोर। नै एसे जुम खालामसै। बेयाव नोंथांमोननि गासिनिबो डिस्ट्रिक्टआ फैबाय नै। होमबा नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टनि बेयाव थुनानै होबानो जाबाय। जेनेबा आं चिरांनि नालाय लिस्टआ गासिबो आपडेट जाजोबाखै आरो ना, बेखायनो चिरांनिया दा डाटाया एन्ट्रि जाजोबाखै। बाव नै नाम्बार अफ बेनिफिसियारि एन्ट्रिस, बेयाव एन्ट्रि खालामजोबाखै, खालामजोबगोन। लिस्टबो फैगोन लोगोसे। होमबा नोंथांमोननियाव गासिबनावबो फैसाया फैगोन आरो ना फायखानानिया। आरो जायफ्रा गोदान बिथांमोना 9,000 मोनगोन। आरो जायफ्रा फुराना बा 3,000 मोनबावनांगौ दं, बे 3,000खौ नोंथांमोना मोनगोन।